जिल्लायाव जानो गोनां क'क्राझार 5 नं लकसभा समस्तिनि जा बिसायख'थि बेजों लोब्बा लाखिनानै खुंनाय दिनैनि बे मेलखौ सामलायलांनाय मानगोनां दैदेनगिरि आरो बेयावनो एसे आगोलाव बे मेलखौ बेखेवनानै होलांनाय क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आरो UPPL नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मानगोनां बिथां लोगोसे नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड प्रोग्रेसिव आरो गुबुन गुबुन बर'नि गौथुम आरो हानजाफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गेदेर गोलाव मानगोनां बिथांमोन लोगोसे बे हालामनिफ्राय हांख्रायनानै लिंनानै लाबोजानाय जौसायाव जिरायनानै थानाय गासै मानगोनां गेदेर गोलाव नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हालामनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै गोसो गुदुं रायजो राजा नोंथांमोन শ্রদ্ধা এই অঞ্চলৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আহি উপস্থিত হ'ব পৰা ৰাইজসকল आं गिबियावनो रंजालि बैसागोनि मुङै आंनिफ्राय आरो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय बयनोबो गाहाम अनसायनाय बावहरग्रोबाय गोबाव सम फैनाय जायाखैमोन बिथिंहाय बयबो मोजाङैनो दं ना साबायखर मोजाङै दङ होननानै मिन्थिनानै मोजां मोनबाय आरो बयखौबो लोगो मोननानै आं जा नुखादों दिनै जा थांखि लानानैहाय बे मेलखौ खुंनाय जादों बे थांखिखौ जाफुंहोथारगोन होननानैनो फैनाय बादि नुखाथारबाय नोंथांमोनखौ बेवहाय आंहा फोथायनाय दङ आं बांद्राय बुंनायनो गोनां गति जानाय नङा नोंथांमोना फैगौ 23 एप्रिलनि बिसायख'थिनि थाखाय सोरखौ भट होनांगोन सोरखौ सायख'गोन सोरखौ जोंनि दैदेनगिरि बानायगोन बेखौहाय नोंथांमोना थांखिखौनो लाखाबाय आंनि जिउआव गिबि खेबनि थाखाय माबेबा मोनसे हानजा एबा सोरबा सासे बिजाथिनो बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय आं केम्पेइन खालामदों एबा आङो फोसावनायाव बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि थांखियानो बेनो जे जोंनो सोलायनाय नांगौ जोंनि मोनथायखौ अरायथानि थाखाय नांगौ जों दिनै बयबो खौसे जादों मोनसेल' जाहोनाव बे जाहोनानो जाबाय बयनिख्रुइबो देरसिन जाहोन बेनो जाबाय गावनि बिमा माहारिनि बर' हारिनि मोनथायखौ मोननाय दिनै गोबां समाव बयबो बुङो जे बर'आ खौसे जानो हाया बेनिखायनो दिनै जों जोंनि मोनथायखौ मोना दिनै मोनसे थांखिखौ लानानै जों जुदि ज' जानो हायोब्ला बेल' नङा जोंनि गांनाय हास्थायनायखौ दाबसेयाव थांनानै गोख्रोङै सोरबा बुंहैनो हायोब्ला सोरखौबा कनभिन्स खालामनानै सोरखौबा फोरमायनानै फोथाय होनानै लाबोनो हायोब्ला बेनिख्रुइ देरसिन आरो मा बाथ्रा दङ दिनै राजखान्थिखौ जोङो मालाबा बुंनो सानो जे राजखान्थिया लेथ्रा गाज्रि लाब गैया राजखान्थि खालामनानै नङा होमबा नाथाय रायजो राजा नोंथांमोन राजखान्थिया लेथ्रा नङा खोनायाखै नामा रायजोफोर खोनादों खोनादोंब्ला बेखौ लालिया खोनायाब्ला बुंबानो जाबाय दे अननानै दिनै आं बुंदोंमोन जे राजखान्थिया लेथ्रा नङा राजखान्थिया गाज्रि नङा राजखान्थिया नोंथांनि आंनि खान्थिसो रायजोनि खान्थिखौसो खान्थि होनो रायजोर नीति हल राजनीति रायजोनिसो खान्थि नोंथांनि खान्थि आंनि खान्थि राजखान्थिया बेसो खान्थि जाय खान्थियाव जोङो जौगानाय मोनो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो गोजोन लाबोनो हायो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो खौसे लाबोनो हायो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो सुबुंखौ सिबिनो हायो राजखान्थिया बेनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो गोरोबलायनायाव फैनो हायो आरो जाय खान्थिनि गेजेरजों
जोङो जोंनि जौगाथाय लाबोनो हायो, जोंनि मोनथाय जोङो मोननो हायो। बेनो जाबाय राजखान्थि, नोंथांनि खान्थि, आंनि खान्थि, रायजोनि खान्थि। अब्ला बे खान्थियाव दिनै जों मा खालामनो हाया? रायजोनि खान्थि नालाय रायजोनि आखायावनो गासिबो बोलोआ थायो, गोहोआ थायो। मात्र जोङो मिन्थिलायनांगौ आरो खौसेल' जानांगौ, थांखिया जोंहा मोनसेल' जानांगौ। अब्ला जोंनि आखायाव थानाय जि खान्थि बेखौ रायजोआनो रायजोनि खान्थिखौ बाहायनानै जोङो मा खालामनो हागोन? जोंनि मोनथायखौ जोङो मोननो हागोन। बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन गणतान्त्रिक हादोरानो जाबाय भारत हादोर। गणतन्त्रआव मा बुङो? रायजोआनो राजा। रायजोआनो राजाब्ला जों माबायदि राजा जानो हायो? जों साफ्रोमबो एमएलए जानानै जोङो दिसपुराव थांनानै जों मा जानो हाया? एमएलए मन्त्रि जानो हाया। जों साफ्रोमबो दिल्लीयाव थांनानै जों एमपि मन्त्रि जानो हाया। साफ्रोमबो जोङो बिटिसिआव थानानै एमसिएलए इएम एबा चिफ डेपुटि चिफ जों जानो हाया। नाथाय जों गुबुन रोखोमै राजा जानो हायो। बेनो जाबाय जोंनि साबजानाय मानसिखौ जोङो जोंनि जानानै थान्दै महरै दैथायहरनाय। बे खाबुआ जोंनि आखायाव फैयो, दिनै फैदों, बोसोरबानि उन फैयो। बेवहाय जों बेखौ जेबो गोनो गोथो जायालासिनो जोंनि इयुननि रैखाथिनि थाखाय जोङो मोजां गोख्रों थांखि लानो नांगोन। दिनै जों ओरैबायदि थान्दै गोसो हरनांगोन जायहा जोंनि गोसोनि गांनाय उखैनायखौ बुजि मोनो, जायहा जोंनि नंगुबै थान्दै जानो हामारगोन, जायहा जोंनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हागोन, जायहा जोंनि मोनथायखौ मोनहोनो हागोन, जायहा जोंनि थाखाय आलादा न'खर सोरजिनायाव हेफाजाब होनो हागोन। जोंनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय गासैखौबो जायहा दिल्लीयाव थांनानै जेराव बुंनांगौ पार्लियामेन्टआव थांनानै खुगा सिनानै गुबुनफोरखौबो फोथायहोनो हानांगोन, बिख्ल'नानै नारसिननानै नांलायनानै जायहा बुंनानै लाबोनो हागोन, बिथांजोंसो जों दिनै थानांगोन। आरो बिथाङानो जाबाय इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म। दिनै जोङो उरखावगोरा ब्रह्मनि जानानै नोंथांमोननि खाथियाव फैदों। मानोना उरखावगोरा ब्रह्मआ रायजोजों थाग्रा मानसि, उरखावगोरा ब्रह्मआ संग्राम खालामग्रा मानसि, उरखावगोरा ब्रह्मआ सुबुं सिबिग्रा मानसि, उरखावगोरा ब्रह्मआ खौसेनि थाखाय मावग्रा मानसि। आरो बयनिख्रुइबो गिदिर बाथ्राया जाबाय उरखावगोरा ब्रह्मआ बर'नि मोनथायनि थाखाय, आलादा हादोरनि थाखाय नांग्रा जुजिग्रा मानसि। अब्ला बिथांनि सारा जों गुबुननि खाथियाव थांनो हाया। जों दिनै बिथांनाव फैदों। मालाबा जों बिपिएफखौबो मदद खालामदोंमोन, जों हेफाजाब होदोंमोन। मानि थाखाय? बिथांमोनाबो संग्रामि मानसि, बिथांमोना शासन जन्त्र जबाय। जों सानदोंमोन बिथांमोननो जोङो भट होनोसै, बिथांमोनानो बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंथोंसै, बिथांमोनानो बर'नि गासैबो मोनथायखौ होफैथोंसै, बिथांमोननो भट होबाय थानोसै, बिथांमोनानो जोंखौ मा खालामथोंसै? बर' हारिखौ सिबिबाय थाथोंसै, जोङो गुबुन खामानि मावनोसै होननानै सानदोंमोन। नाथाय दिनै जों नुबाय बे खाबुखौ होसेयावबो, रायजो सिबिनो हारिखौ सिबिनो जोङो खाबु होसेयावबो बिथांमोना बे खाबुखौ लानो हायाखिसै। दिनै 15 बोसोरल' नङा, जाय बिजाथिया दिनै क'क्राझार समष्टिनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला आब' बिथाङा दिनै 15 बोसोरल' नङा, दिनै 30 बोसोर एमएलए जालाय मन्त्रि जालाय, एमएलए जालाय मन्त्रि जालाय। नाथाय जों जेराव दङ बेयावनो थालांबाय। अब्ला जोंहा दिनै फोथायनाया गैलिया। खाबु होदोंमोन, खाबुखौ लायाब्ला जों नारसोम सोरसोम सोरखौबा जोङो एमएलए एमपि बानायबाय थानो हाया। जायहा सिबिनो लुबैदों, गोरबोजों हारिखौ ओनसोलखौ सिबिनानै गासै जेंनाखौ फोजोबस्रांनायाव गोसो दङ, बेबादि मानसिखौ जोङो सायख'नानै लानांगोन। दिनै जोङो सोलायनायनि थाखाय गसंदों, दिनै जों परिबर्तननि थाखाय गसंदों। जों दिनै नुबाय बर' हारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि अलखदाव थांगासिनो, दिनै आबहावाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जागासिनो, राजखान्थियारि थासारिया गुबुंलेनिफ्राय गुबुंले जागासिनो। बेखौ नुनानै आं न' सिङाव हारसिं रायलायबाय थाबा लाब जानाय नंलिया, सोलायनाया फैलिया। बेनिखायनो दिनै आं ओंखारबोदों बे बाथ्राखौनो नोंथांमोनजों ज' सावरायनानै, जाहाथे जोङो बयबो दिनै थांखि लानो हायो जे गुबुंले जामारबाय, गाज्रि जामारबाय, जोंहा दिनै खोमसि फैहां जाबाय हारिनि थाखाय। बेनिखायनो जोङो मोनसे थांखि लानि, खौसेनि थांखि लानि, आरो बे थांखियानो सासे गोदान मानसि सायख'नानै हरनाय। गणतन्त्रआव जों जायखौ लुबैयो बेखौनो सोलायनो हायो। साबिया जोंनि आखायावसो थायो। बेखौनो सोरबाया बावनानै आं 15 बोसोर जाबाय आरो 25 बोसोर जाबावगोन होनो, मा जाखोब्लाय?
बिनि लामायाथ' नोंथांनि आंनि आखायावसो जों सोरखौबा मोजां मोना भट होबासो बेसो दैदेनगिरि जागोन नङा होमबा अब्ला माब्ला मानसिया बेफोरखौ बावो रायजोनि बोलो गोहोखौ माब्ला बावो जेब्ला गावहा अहंआ बारा जायो गावनि थाखा फैसाजोंनो बायनानै गासैखौबो गावनि आखाइ मुथा सिङाव लाजोबनो हागोन होननानै जेब्ला सानफ्लाङो अब्लासो बेबादि बाथ्राखौ बुङो दिनै बर' रायजो राजाया सोरनिबा सिफियाव सोरनिबा आखाइ मोजोमाव थांनाय जिनिस नङा जों खर' दैखांनानै जोङो हारि हिसाबैसो थांनानै थागोन जोङो गासैबो बाथ्राखौ गोदानै साननांगोन गासैबो बाथ्राखौ जोङो हारिनि स्वार्थनि बिथिङावसो साननांगोन अब्लासो जोङो थांनानै थानो हागोन दिनै डेम'क्रेसियाव जाय सोरखौ मोजां मोनो बेखौनो बिजाथिबो होनो हायो भटबो होनो हायो नाथाय माखासेया दिनै बेखौ बाजादों जायनि थाखाय हामला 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 जायनि थाखाय रायनाय रायनाय आरो रायनाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों एनडिएफबिखौ रायदों गाबोन आंखौबो बुंदों बुंगोन बुंदोंबो बेलाय हिनजाव मानसियालाय मा अनजालाय मा केम्पेइन खालामलाबायनांगौ जासै होननानै खिन्थु बेयाव हौवा हिनजावनि खोथा नङा दिनै हिनजाव मानसिखौनोथ' बिजाथि होदों क'क्राझार समस्तियाव नाथाय जों दिनै हिनजाव मानसि बिजाथि होदोंब्लाबो जोङो गसंथानो हायाखै मानि थाखाय जों दिनै आबेगिक जानो नागिराखै हिनजावा हिनजावखौ सापर्ट खालामनांगौ हौवाया हौवाखौ सापर्ट खालामनांगौ बे फर्मुलाजों जों थांनो नागिराखै जों दिनै नायदों सोर उपयुक्त जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय सोर साबसिन जागोन दिनै क'क्राझार समस्तियावहाय 9 जन बिजाथि दङ नोंथांमोनहा बे 9 जन बिजाथिनिफ्राय सासेल'खौसो बासिनो मोनगोन सासेल'सो भट होनो मोनगोन जों नायबाय बे 9 जन बिजाथियाव सोर साबसिन सोर जोंनि नोंथांमोननि आवाजखौ गोसोनि गाबनाय साननाय हनाय हास्थायनायखौ सोर बिखाफोरदान होनना बुंनो हागोन जों नुबाय सासेल' बिजाथि बिथाङानो जाबाय इउपिपिएलनि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्म अब्ला दिनै जायफ्रा 30 बोसोर बुङाखै जायफ्रा 15 बोसोर बुङाखै बिथांमोननि खाथियाव जों मानो थांबावनो जोंहा अपसन दङ टु चुज द बेस्ट वान जोंहा साबसिनखौ सायख'नो थाखाय राहा दङ लामा दङ बेनो जाबाय बिसायख'थि आरो बे खाबुखौनो जों लागोन रायजो राजाफोर जेबो गोनो गोथो जानाङा जेबो सन्देह खालामनाङा मानोना उर्खाव गोरा ब्रह्मआ रायजोजों थानाय मानसि माबाफोर गोनो गोथो दङमोनब्ला दिनैनिफ्राय दानिफ्राय नागारदो जों गासिबो खौसे जानानै मोनसेल' थांखि लादों दिनै आं बेयाव फैनानै आं मिन्थिनायखाय बा आं बुंनायखौ लाथारनांगोन आंल' केम्पेइनार बे नङा आं खावलायो नोंथांमोन साफ्रोमबो दानिफ्राय साफा साफा बे बिसायख'थिनि थाखाय बे सानब्रै सम दंबावो सानब्रै समाव नोंथांमोनाबो फोसाव मिथिं दावथिङाव नङा नाथाय गुबुन लामा दङ नोंथांमोना दा न'आव थांनानै जेब्ला न'आव जिरायगोन बिसि फिसाय गथ' गथाय ओंखाम जागोन हराव सावराय सोरनो भट होनो थांखिला उर्खाव गोरा ब्रह्मनो भट होनो सोरबाया हौवाया माबा सानदोंमोनब्ला बिमाया सेल्फ हेल्प ग्रुपनि खोथाखौ साननानै माबा सानदोंमोनब्ला ओरै दाजासै थांखिला न'खरसेयाव मोनसे हानजाना आन्था होनो दिनै नोंथांमोना बहाबा हाथायाव थाङोब्ला बहाबा साहा दखानाव जिरायोब्ला सोरबा रंजालि बैसागो जानो थाङोब्ला सोरबा गाबोन चार्चआव थाङोब्ला जायखौनो लोगो मोनो सानै मानसि आलादा लोगो मोनब्लाबो रायज्लाय सावराय सोरखौ भट होगोन बेनिफ्राय खावलाय उर्खाव गोरा ब्रह्मनो भट हो होननानैहाय बेल' नङा बहाबा गोजानाव बाय बाहागि आलासि दङब्ला गुबुन गामियाव फन खालाम सों नोंसोर सोरखौ हरगोन नोंसिनि लागोआ सोरखौ होगोन सोरखौबा होनदोंब्ला बुजाय बुंहर जे उर्खाव गोरा ब्रह्मनोनो हो जायफ्रा फरायसा आफादखौ मदद खालामो जायफ्रा इउपिपिएलखौ मदद खालामो जायफ्रा एनडिएफबिखौ मदद खालामो आं बिथांमोनखौल' बुंनो नागिराखै नाथाय बर'नि जायफ्रा बिपिएफआव दङ बिपिएफनि मावथिफोर सोद्रोमाफोर जायफ्रा बिजेपिआव दङ बर'नि जायफ्रा कंग्रेसआव दङ बर'नि जायफ्रा एजिपिआव दङ बर'नि आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो लुबैयो हारिनि इयुननि रैखाथिनि थाखाय बे खनसेयाव गावबा गावनि हान्जाखौ दोनथ'नानै हारिनि स्वार्थआव कंग्रेस बिजेपि बिपिएफ जेरावखि थाया मानो अननानै इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्मनो भट हो दिनै जों जि अबस्थायाव दङ जोंहा दिनै रंजानायनि बोथोर नङा
नाथाय रंजाग्राया रंजागासिनो जोंहा दिनै ओरैबायदि सम फैदों जायनि थाखाय सासे बिमाया सासे बिफाया जों दिनै मिनिनो हायि जादों बेनो जाबाय मा जोंनि फिसानि इयुना मा जागोन जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लानि इयुना मा जागोन जोंहा बेनो सानफ्रोमबो गासैबो समावनो गोसोआव फैयो खारन जों नुबाय जेबो मोजां गैला बिदिब्ला जोंहा साफ्रोमनिबो बिबान साफ्रोमबो बर' फिसानि बर' बिमानि बर' बिफानि बिबान जे जोङो जोंनि गथ'फोरनो मोजां रैखाथि होलांनाय बिसोरनि इयुनाव मोजां रैखाथि होलांनाय दिनै जुदि जोङो थिग थांखि लाया गाज्रि गुबुंलेखौनो जुदि जों गले गले बेयावनो सिथाबनानै थाबाय थायोब्ला गाज्रिखौनो सायख'बाय थायोब्ला गाबोन नोंथांनि फिसाया आंनि फिसाया गाबोन लाइमोनफ्रा जोंखौ सोंगोन जे नोंथांमोना बा नोंसोरो मानो जोंखौ गाज्रि दैदेनगिरिनि आखायाव मानो गारनानै गालांखो अब्ला जों मा फिननाय होगोन बेनिखायनो जों बयबो थि खालामनो नांगोन जोंनि फिसाफोरनि मोजां इयुन रैखाथिनि थाखाय जोंनि लाइमोन गोरोंफोरनि मोजां इयुन रैखाथिनि थाखाय आरो हारिनि रैखाथिनि थाखाय हारिनि राव हारिमु सोलोंथाइ गासैबो बिथिङाव जाहाथे हारिया आलादायै गावनि न'खराव रुजु रुमुहै रायजो जानानै बेफोरखौ मोजाङै खर' दैखांनानै जेब्लाबो फोथांना लाखिनो हायो बिनि थाखाय जों बयबो मा खालामनो नांगोन इउपिपिएलनो भट होनांगोन गोदान मानसि गोदान एमपि गोदान दैदेनगिरि जोङो सायख'नो नांगोन बयबो रेडि ना रायजोफोर साबायखर आं मिन्थिखादों नोंथांमोना बयबो थांखि लानानै फैदों खालि बे थांखिखौ जोङो आरोबाव गोख्रों खालामनोसो खौसे जादों नङा होमबा बेवहाय जों मोखां नायज्लायनि बेसेबां मानसिया जों दिनै ज' फैनानै दिन्थिनि जे जों लागोआबो नोंसिनि लागोआबो आंनि न'खराबो बिसिनि न'खराबो जों दिनै खौसे जाबाय बे गोजोननायखौ जोङो रानलायलायनोसो दिनै बेवहाय ज' जादों आं बेनिखायनो नोंथांमोनखौ साबायखर बावदों আজি বিটিএডিত ও বড়বিলাকে কয় ও বিৰাবিলাক ও বড়ো বুলি যিয়ে মানে সংগঠন কৰিলে ও বড়োৰ নামত যিয়ে এমপি হৈ গ'ল তেওঁ কয় যে বিটিএডিত মইহে শান্তি আনিলো আজি বিপিএফে কয় বিটিএডিত আমি শান্তি আনিলো আমি নকওঁ বিটিএডির শান্তি কোনো ও বড় লিডারে আনা নাই বিটিএডির শান্তি কোনো বিপিএফর লিডারে আনা নাই বিটিএডির যদি শান্তি হয়েছে সেই শান্তি কেনেকৈ আহিছে মই কম সেই শান্তি আহিছে এনডিএফি সকলে যুদ্ধ বিরতি ঘোষণা করার কারণে বা কবরা কোনোবা আমলা কোনোবা বিরসা কামান্ডো ফোর্সে আজি যুদ্ধ বিরতি ঘোষণা কৰি সরকারের লগত শান্তি প্রক্রিয়া থকাৰ কাৰণেহে আজি বিটিএডির শান্তি আহিছে কিন্তু কোনোবা পলিটিশিয়ানে কোনোবা রাজনৈতিক নেতাই বিটিএডির শান্তি আনিব পৰা নাই रावबो राजखान्थिगिरिया शान्ति लाबोनो हायाखै बिथांमोना बखियो बुङो जोंसो शान्ति लाबोदों नाथाय शान्तिया बोरै फैदों एनडिएफआ दावहा दोनथ'नानै सोरखारजों शान्तिनि थाखाय गोजोन सावरायनायाव बाहागो लानायनि थाखायसो दिनै बिटिएडिआव एबा आसामाव शान्ति फैदों नाथाय बेखौनो लानानै सोरबाया बेफार खालामनो नागिरोबा बेखौनो लानानै सोरबाया बाहायनो नागिरोब्ला बे दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ जानो होनो हाया আজি বড়োসকলে নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে যিখিনি কথা কৈছে কিন্তু আনৰ অধিকাৰ খৰ্ব কৰিবলৈ নহয় আজি আমি বড়োলেণ্ডৰ কথা কৈছো সেপাৰেট ষ্টেটৰ কথা কৈছো কিন্তু সংবিধানতেই লিখা আছে সংবিধানতেই দিয়াৰ ব্যৱস্থা আছে কেৱল ভাৰতবৰ্ষৰ সংবিধানত নহয় আজি ৰাষ্ট্ৰসংঘৰ ইউনাইটেড নেশ্যনৰ যি ট্ৰাইবেল সকলৰ কাৰণে ইণ্ডিজিনাছ সকলৰ কাৰণে যি স্পেশাল ঘোষণা কৰি থোৱা হৈছে অধিকাৰ তাতো সেইটো স্পষ্টকৈ লিখা আছে বড়োসকলে নিজৰ অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰাটো আনৰ অধিকাৰ খৰ্ব কৰা নুবুজায় বিটিএডিত আমি সকলো ডাঙৰ সৰু জাতি জনগোষ্ঠী সকলো ধৰ্মাৱলম্বী লোকসকল একেলগে থাকিব বিচাৰো এটা অঞ্চলৰ আমি উন্নতি বিচাৰিছো সেইটো নুবুজায় যে অকল এটা জাতিয়ে থাকিব পৃথিৱীত এনেকুৱা এটা ঠাই নাই য'ত কেৱল এটা জাতিৰ মানুহ থাকে পৃথিৱীত এনেকুৱা এখন ঠাই নাই য'ত কেৱল এটা ধৰ্মৰ মানুহ থাকে নাই বিটিএডিটো নাই কিন্তু এটা অঞ্চলৰ উন্নতিয়ে সকলো মানুহৰ উন্নতিৰ কথা ক'ব পৰা বাট দিব লাগিব সেই বাট সেই পথটোৰ কথাই আমি চিন্তা কৰিছোঁ আজি ৰাষ্ট্ৰসংঘত ইণ্ডিজিনিয়াছ লোকসকলৰ কাৰণে পৃথিৱীৰ বিভিন্ন দেশত থকা ভূমিপুত্ৰসকলৰ কাৰণে
এটা বিশেষ অধিকাৰ ঘোষণা কৰিছে 2007 চনৰ 13 সেপ্টেম্বৰত সেই ঘোষণা কৰা হৈছে ইউনাইটেড নেশ্যনছ ডিক্লেৰেশ্যন অন দ্য ৰাইটছ অফ ইণ্ডিজিনাছ পিপল সেই সূত্ৰে পৃথিৱীত ক্ষুদ্ৰতম ক্ষুদ্ৰ ভূমিপুত্ৰ জাতিও কি কৰিব পাৰে নিজৰ কাৰণে সেল্ফ ডিটাৰমিনেশ্যনৰ কথা ক'ব পাৰে নিজৰ কাৰণে সেল্ফ গভৰ্ণমেণ্টৰ কথা ক'ব পাৰে তাত কোনো বাধা নাই সেইকাৰণে আমি যে অধিকাৰৰ কথা কৈছোঁ আমি একেলগে থাকি সেই অধিকাৰ সাব্যস্ত কৰাৰ কথাহে আমি কৈছোঁ আজি অতি সুখৰ খবৰ AIUDF আজি UPPLক সমৰ্থন কৰিছে ইটছ এ গুড চাইন এইটো এটা ভাল লক্ষণ মানুহৰ মাজত কেতিয়াবা ভুল বুজাবুজি হয় সেই ভুল বুজাবুজিক পাহৰি একেলগে থাকি আমি ভৱিষ্যতৰ উন্নতিৰ কথা একেলগে চিন্তা কৰিব পৰাটোহে ডাঙৰ কথা সেইকাৰণে ইটছ এ গুড চাইন ফৰ অল অফ আছ সকলোৰে কাৰণে जोंनि बयनिबो थाखाय बेफोरो मोजां बाथ्रा সেইকাৰণে কোনো নিৰাপত্তাৰ ক্ষেত্ৰত কোনোবা অঞ্চল উন্নতিৰ ক্ষেত্ৰত অনাধিকাৰ হোৱাৰ ক্ষেত্ৰত কোনো ইয়াত শংকিত হোৱাৰ কাৰণ নাই আমি সকলোৰে উন্নতিৰ কাৰণে সকলোৱে একেলগে মিলা প্ৰীতিৰে শান্তিৰে থকাৰ কাৰণেহে আমি আগবাঢ়িছোঁ উৰ্খাও গৰা ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে শান্তিৰ কাৰণে ভোট দিয়া উৰ্খাও গৰা ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে একতাৰ কাৰণে ভোট দিয়া উৰ্খাও গৰা ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে উন্নয়নৰ কাৰণে ভোট দিয়া আৰু উৰ্খাও গৰা ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে অধিকাৰৰ কাৰণে ভোট দিয়া যিজন মানুহে 6 বছৰ MP হোৱাৰ পিছতো তেওঁ নিজৰ ঘৰ বাৰী একো নকৰিলে সা সম্পত্তি ইচ্ছা কৰিলে তেওঁ কৰিব পাৰিলেহেঁতেন কিন্তু তেওঁ নাই কৰা তেওঁ এতিয়াও ৰাজ্যৰ লগত আছে তেওঁ এতিয়াও সংগ্ৰামৰ পক্ষত আছে আৰু সংগ্ৰামৰ পক্ষত যিয়ে থাকে তেওঁ আন সংগ্ৰামীকো সদায় কি কৰে সন্মান কৰে সেইকাৰণে আমি তেখেতক সন্মান কৰিছোঁ আৰু বিশ্বাস কৰিছোঁ কোনো সন্দেহ নকৰাকৈ জিল মানুহ সন্দেহ নকৰাকৈ সেয়েহে মই ৰাইজক অনুৰোধ জনাম UPPLৰ প্ৰাৰ্থী সন্মানীয় উৰ্খাও গৰা ব্ৰহ্মক 23 এপ্ৰিলত যাতে সকলোৱে গৈ দলে বলে ভোটদান দি জয়যুক্ত কৰে আমাৰ অধিকাৰৰ বাবে আজি যিবিলাক চলি আছে আমি জানো যে নিৰ্বাচন হলে কিবা কিবি অলপ হয় কুৱাকুই হয় বা আক্ৰমণ হয় কোনে কাক কেনেকে পাৰে সেইবিলাক কথা চলে কিন্তু আমি দেখিছোঁ যে BTADত এতিয়া হয়তো অতি বেছি তললৈ গৈছে যাৰ কাৰণে আজি আমি লজ্জাবোধ কৰিবলৈ আমি লজ্জাবোধ কৰিও মানে পতা নাই কি কৰোঁ আপোনালোকে সকলোৱে জানে সেই কথা আগতো কৈ গৈছে নিশ্চয় আমি আকৌ ক'বলৈ বাধ্য সকলোৱে জনা এটা কথা হৈছে এতিয়া কি সোণৰ কথা সোণ তোলাৰ কথা गासैबो बे सनाखौ लानाय खोथाखौ खोनादों दा बे सनाखौ लानानैनो जोंखौ ओरैबायदि फानबाय ओरैबायदि गाहायाव लांबाय दिनै बर' हिसाबै जोङो लाजिनानैबो लाजिख' हायाखै दिनै बे सना सोरखारा मोनसे आसनि लादों बे आसनियानो जाबाय गोरिब न'खरनि फिसाजोआ हाबा जायोब्ला थलासे सना होगोन আজি চৰকাৰে সেই স্কিমটো লৈছে সেই আঁচনিটো লৈছে তেওঁলোকে এইবিলাক গাই ফুৰা নাই কিন্তু আমাৰ মাননীয় চিফ ডাঙৰীয়াই যি ধৰণে কথাটো কৈছে সেইটো অত্যন্ত লজ্জাজনক আমাৰ জাতিটোৰ বাবে অসমৰ মানুহ কোনো কোন ৰূপৰ পিছে পিছে দৌৰা জাতি অসমত নাই আমাৰ কোনো দাউৰিৰ চিষ্টেম নাই কিন্তু এতিয়া ইয়াকে দেখুৱাবলৈ গৈছে যে বড়ো লোকসকল পুনৰ পিছে পিছে দৌৰা মানুহ বড়োসকলৰ কাৰণে বিয়াৰ কোনো মূল্য নাই যাৰ কাৰণে তেওঁ মংগলদৈ প্ৰচাৰ কৰিবলৈ গৈ ক'বলৈ পাৰিছে যে সোণ যদি বেছিকৈ লাগে চৰকাৰে 1 টলাহে দিয়ে এজনী ছোৱালীৰ কাৰণে যদি বেছিকৈ লাগে তেনেহ'লে 3-4টা বিয়া পাতা আৰু 3-4 তলা সোণ ল'বা কেনেকুৱা ডাঙৰ কথা আৰু সেই কথাই কেৱল মহিলাক লাজ দিছে সেইটো নহয় কেৱল মাতৃসকলক অপমান কৰিছে সেইটো নহয় সেইটো সমগ্ৰ জাতিটোকে আমাৰ সমাজ ব্যৱস্থাটোকে অপমান কৰা হৈছে ধূলিসাৎ কৰা হৈছে কিয়নো বিবাহ হৈছে অতি পবিত্ৰ বন্ধন অতি পবিত্ৰ ব্যৱস্থা আমাৰ সমাজৰ কাৰণে একোখন বিয়া পাতিবলৈ 1 বছৰৰ পৰা 3 বছৰ পৰ্যন্ত লাগে নহয় বা
দুখন ঘৰত অহা যোৱা, দুখন গাঁৱৰ মাজত অহা যোৱা, দুখন সমাজৰ মাজত বন্ধন ব্যৱস্থা কৰা, তাৰ পিছত নিজা নিজা ধৰ্মৰ ৰীতি নীতিৰে আৰু ডাঙৰ দীঘল সকলৰ আশীৰ্বাদেৰে এখন বিয়া সম্পন্ন হয়। কিন্তু এতিয়া কি কোৱা হৈছে, সোণৰ কাৰণে পাকা, পাকা আৰু ভাঙা, পাকা আৰু ভাঙা আৰু সোণ লৈ থাকা। होमब्ला मा जाखो? जोंहा जेबो गैला। गुवाहाटियाव आंखौ सासे गय दखानिया बुंबाय दाख्लै, কি বাইদেউ আপোনালোকৰ বিয়াৰ মূল্যই নাই নেকি? আংজন কিয় ক'লে? আপোনালোকৰ যে কৈছে ৩-৪বাৰ হ'ব পাৰে বোলে। आं मा होनबावनो दा? सासे ग्रसारि दखान माइरं दालि চেনি फानो, बेबो बुंबाय আপোনালোকৰ চিপে যে কথা কয় আৰু দেই, কোনটোবা কথা? এই যে বিয়া ভাঙা পাতা কথা फैनानै आं लाजियो, मा होनबावनो? आं बुंगोन बेयो जोंनि आइजोफोरखौल', सिख्लाफोरखौल', बिमाफोरखौल' लाजि फोनाङाखै रायजो राजाफोर। मानोना जोंनि समाजनि जिथु हारिमु, हाबानि जिथु गोथारथि, बेखौनो नेवसिनानै गाबफ्लेनानै खोथा बुंदों। बेजों लोगोसे आं सोंनो लुबैयो, बे आइजोफोरनिल' बाथ्रा नामा? दिनै सासे हिनजावसानि, सासे सिख्लानि बिफाया सना लुबैनानै गावनि फिसाजोखौ साथाम हौवानो हाबा होगोन नामा आफाफोर? सासे बिदाया गावनि बिनानावखौ सना लुबैनानै साथाम साब्रै सेंग्रानो हाबा होगोन नामा? दिनै हाबा जागोदान सासे सिख्लाखौ हाबा खालामदां सेंग्राया सना लुबैनानै बेखौ नागारलाय बैखौ लालाय, बेखौ नागारलाय बैखौ लालाय खालामगोन नामा? खालामा। अब्ला मा दिन्थिदों? गुबुनफ्रा दिनै बुंदों, ससियेल मिडियाफ्राव लिरदों, बर' ट्राइबेल बिसोरो जिब जुनारफोर बादिसो, बिसोरलाय मा हाबायालाय दानो लायो, दानो सिखायो, मोनो खोमा मालाय सिबानो बुंदोंनो। मा जाबावगोन जोंहा दा? सिब बुंबाय नालाय फोथायबाय। हारिनिनो बयनिख्रुइबो देरसिन लिडार दिनै दुखु मोनदों। दुखु मोननायखौ फोरमायनानैल'सो जों फोजोबनो हागोन, बुंनायखौथ' बुङासै खालामनो हालिया। मा खालामबावनो? दिनै जों लुबैयो আমার মাননীয় চিফ ডাঙৰীয়াই ধুনীয়া ধুনীয়া কথা কওক, সন্মানৰ কথা কওক, ভদ্ৰভাৱে কথা কওক। আমি বুকু চিন্তাই ক'ব পাৰিম আমাৰ লিডাৰ। যেনেকৈ गुबुन रायजोनि चिफ मिनिस्टारा मोजां मोजां खोथा बुंबा जोंबो बाख्नायो दा, मालाय बिसोर चिफ मिनिस्टारा बिराद मोजां, मेघालयनिया बिराद मोजां, प्रमुखना बिराद मोजां, ओइ माबाना नागालेण्डनिया मोजां, सोरबा अट'नमास काउन्सिलनिया मालाय चिफआ बिराद मोजां, बिराद भद्र, रायजोखौ बिराद सन्मान खालामो। जोंबो लुबैयो जोंनि चिफखौबो मालाया बाख्नायथों, बिराद मालाय बिटिसिनि चिफआ बर'फोरना बिराद मोजांथार, जा मोजां मोजां खोथा बुङो, हारिखौ सन्मान खालामो, रायजो राजाखौ सन्मान खालामो, गावनि समाजखौ सन्मान खालामो। नङा होनब्ला? बेबायदि बुंजानो लुबैया? बेबायदि सोरबाया बाख्नायोब्ला जोंहाबो खर'आ जौगागोन, जोंबो जेब्लाबो मान होगोन। नाथाय दिनै उल्था, जों जेखौ लुबैदों, दिनै हारिनि गुबुन गुबुन संगठनफ्रा, हारिनि गुबुन गुबुन हान्जाफ्रा बर' रायजोखौ गेरेमसा हारि दानो नागिरदों, बयनिख्रुइबो साबसिन डिसिप्लिनसिन आब्रुथि गोनां हारि दानो नागिरदों, आरो जोंनिया गेदेर गोलावा बेखौ गाफ्लेलांगासिनो, गुबुंले खालामगासिनो। बोरै जानो? बेनिखायनो जोंहा बिथांमोनखौ नागारनो सम जाबाय। जों गोदान मा नांगौ? जोंनो गोदान एमपि नांगौ, जोंनो गोदान दैदेनगिरि नांगौ, जोंनो सोलायनाय नांगौ, जोंनो परिबर्तन नांगौ। नङा होमबा? गोबां जाहोन दङ, जाय जाहोनफोरनि थाखाय जों दिनै मोनसे रोखा थांखि लानो सम जाबाय। आं नोंथांमोनखौ खावलायगोन, बेयो नैबेयावनो जोबा। बे जोंनि गिबि आगान, खौसेयै जों लानाय गिबि आगान एमपि इलेक्शना। बेनि उनाव फैगौ बोसोराव बे एखे समावनो बिटिएडि इलेक्शन जागोन, बेयावबो जोङो ज' थानांगोन। बेनि उननि बोसोराव आरो एसेम्बलि इलेक्शन जागोन, बेयावबो जों ज' थानांगोन। हागोन ना रायजोफोर ज' थानो? जों ज' थानांगोन, अब्लासो जों जेखौ सिमां नुदों, जायनि थाखाय जों दिनै एमपि हरजेननो नागिरदों, बिथाङा थांजेनबाय। बिनि उनाव जों आरो बिटिसिआव थानानै बर'नि गांनाय उखैनाय जौगानाय जि जों हायो बेखौबो मावनांगोन। बिनि उनावहाय आरो जों एसेम्बलियाव थांनानै जोंनि गेदेर गोलावफोरखौ हरनानै जों आरो बर'नि मोजांनि थाखाय खामानि मावहोनो नांगोन। खोलोब खोलोब फैगासिनो दङ। बर' हारिया गावनि थाखाय खामानि मावनानै मालाबाबो मेंफेराखै। दिनै 50 बोसोरनि बारा खोलोब खोलोब गुबुन
आफाद एबा हानजानि सिङाव थानानै हारिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। जेब्ला जोङो बाहेरायाव थाङो, फरेन कान्ट्रिफ्राव थाङो, जों सावरायो नोंसिनि इन्डिजिनियास ग्रुपआ सोरखारजों माबायदि बाहायजायो, माबायदि मोनथाय मोनो मोना। जोंनिखौबो आं बुङो जोंनिया 50 बोसोर बारबाय, दिनैसिम गावनि मोनथायनि थाखाय जुजिगासिनो दङ। बिथांमोना सोमोनाङो मोनसे हारिया इसिबां नाख्रेबजानानै सोबख'जानानै दोनजानाय मोनसे हारिया 50 बोसोरनि बारा दावहा नांनो हायो, आन्दलन खालामनो हायो, मेङाखै नामा? आंदों हायो नङा, सोंनायनि बाथ्रा नङा, मेंनायनि बाथ्रा नङा। गोदो जि ओंखारोमोन दा बिनिफ्राय बांसिनसो बर'फ्रा लोब लोब ओंखारनानै गावनि मोनथायनि थाखाय मेङैखौ दिन्थिगासिनो होनदों। सोमोनाङो मडेल दिनै बर' हारिया गुबुन गोबां हारिनि थाखाय मडेल। जोंखौ नायदावो, नाथाय जोंनि मानगोनां दैदेनगिरिफ्रा बेखौ नाजावनो रोङाब्ला जोंखौ माबा मोनसे राहा लानांगोन। आरो बे राहा लानो हानायनि खाबुआनो जाबाय बिसायख'थि। आरो बे बिसायख'थियानो जोङो खौसे जानानैहाय राहा लानांगोन। जों सानदोंमोन बिथांमोना मावथों, बिथांमोनानो दैदेनगिरि जाथों, बिथांमोनानो राजखान्थिगिरि जाबाय थाथों, एमएलए एमपि मन्त्रि जाबाय था आरो बर'नि मोननांगौखौ एसेमब्लियाव पार्लियामेन्टआव बुङै बुङै सिख' होफैबाय था। अब्लाना जों नोंथांमोननो थैजासिम भट थुबाय थागोन, नोंथांमोनानो मन्त्रि एमएलए एमपि जाबाय था होननानै जोंबो सानदोंमोन। नाथाय गैया, मावाब्ला, मावनो गोसो गैयाब्ला, दिनै राजखान्थिनि गेजेरजों सुबुंखौ सिबिनो गोसो गैयाब्ला, हारिखौ सिबिनो गोसो गैयाब्ला जोंलाय माथो खालामनो? जोंथ' ओरैनो जनानै थानो हाया, जोंहा फाफ नांगोन। जोंनि फिसा फिसौनो जोङो फिननाय होनो हानाय नङा, जोंनि लाइमोनफोरनो जोङो गाबोन फिननाय होनो हानाय नङा, जोंनि हारिखौ जोङो रैखाथि होनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो दिनै गोदान थांखि लानो बाध्य जादों आरो बे गोदान थांखिनि गेजेरजों जों दिनै आगान सुरजेनबाय आरो फैबाय थानाय समावबो जोङो ज'यै आगान सुरनानैहाय बर'नि जोङो थांना थानायनि जे थामोनथा बेखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांगोन। दिनै रायनायनि सिमा गैया। दाख्लै मोनसे मिथिङाव बुंदों मानगोनां चिफ बिथाङा, जोङो सोरबाया बुंनायखाय बुंफिनथारनांगौ बे नङा, नाथाय जों बेखौ एनालाइज खालामनानैबो नायनांगोन। जों हारिखौ अनग्रा मानसि, जों गोबां हारिनि थाखाय मावनो हायाखै, खिन्थु जों अनो हारिखौ। जोङो जेबो होनो हायाखै जानो हागौ, खिन्थु जों हारिखौ अनो सिबियो। बेयावनो जोंहा फारागथि दङ। दिनै बिथाङा केम्पेइननि मुङाव बुंदों जों गसाइगावनिफ्राय एनडिएफबि आरो आबसुखौ रायबोगासिनो, दिनैबो रायगोन, तामुलफ्रावबो रायगोन, समफोर बर'फ्राव थांगोन, बेयावबो रायहैगोन आं एनडिएफबि आरो आबसुखौनो। मा राव जाखो बेयो? एनडिएफबि आरो आबसुखौ रायनाय माने बर' बिमाखौ रायनाय, एनडिएफबि आरो आबसुखौ रायनाय माने बर' हारिखौ नेवसिनाय। बिथांखौ बे बाथ्राखौ बिथाङा मानो बुजियाखै? आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैयो, जों जेखौ बयबो मिन्थियो, दिनै जुदि बर' हारिया खर' दैखांनानै बुहुमाव थांनानै थानो हादोंब्ला एनडिएफबि आरो आबसुनि थाखायसो थादों। दिनै सोरबा पलिटिसियाना, सोरबा राजखान्थिगिरिया, सोरबा एमपि एमएलए, सोरबा चिफ डेपुटि चिफआ दिनै बर' हारिखौ थांनानै थानायाव मदद होआखै, मदद होदों, गेरेमसा खालामदों, दिनै गोख्रों खालामदों, हारि हिसाबै आब्रुथि गोनां हारि हिसाबै बुहुमाव दिनै खर' दैखांनानै थांनानै थानो होदों। बे जाबाय एबसु आरो एनडिएफबि। दा बिसोरखौनो रायोब्ला आरो मा थाबावनो? आं दहायनो बुंखादों, जोंनि गेदेर गोलावफ्रा मोजां बाथ्रा बुंनांगौ, जों सिबिगोन, जों खुलुमगोन, जों राजखान्थियाव ओंखारनो गोसो गैया। नाथाय बेखौनो खालामनायाव दिनै जों फैनो बाध्य जादों, ओंखारनो बाध्य जादों, रायजोखौ जोङो फोजानो बाध्य जादों। अबयसे जोंनि रायजोआ सिरि मोनखानाय रायजो। दिनै मा इस्यु दं बिथांमोनहा? फरायसा आफादखौ एनडिएफबिखौ रायनायनि बादै दिनै रायदों, बुंदों जे फरायसाफ्रालाय मानो राजा लामाव जथेबाय थानांगौ, बे प्रमदफोरालाय उन सिगां माबा सोरखारि पुलिस आर्मि माबा एस्कर्ट लालायलायनानै माबा बडिगार्ड लालायलायनानै मा आन्दलन खालामदोंलाय, नाटकसो लायनो। खिन्थु जों बेखौ पजिटिभलि नायदों, जों पजिटिभलि नायगोन। दिनै सासे मानसिया जेब्ला पिएसअ मोनो, आंहाबो दं, आंखौबो बुंगोनसो, जों खिन्थु स्टेटासनि थाखाय मोनाखै,
जोंनि जिउआव खैफोद दङ बेखौ सोरखारा नायना सोरखारा बिजिरसो होयो जों बिना लानाय नङा जोंनि जिउआ दिनै रैखाथि गैया बे मानसिया थांनानै थानांगौ बेखौ साननानैसो सोरखारा दिनै जोंनो जासिनानैसो न' नागिरसो जोंनो होफैयो दिनै पेस' मोनदों होननानै सोरखारि गार्ड मोनदों होननानै जोंबो VIP बादि मानसि गिदिर बादि बिराद आरामै थानो हागौमोन राजा बादि थानो हागौमोन प्रमद बर' बिथाङाबो मानो थायाखै सोरखारि सिकिउरिटि केयार करायाखै मानो सोरखारि सिकिउरिटि लालायलायनानै लामायाव मानो गामसा गानना जिरायहैदों मानो दिनै रेल लाइन होबथा होदों मानि थाखाय बर'नि मोनथायनि थाखाय अब्ला जों बेखौ मा होनो बेखौबो लानानै बाथ्रा बुङो मानसिया सोरखारि मानसि बेबो जों दुखु मोनो दिनै हायोब्ला होबथा बिथांमोना दिनै बोसोर सोरखारजों थायै MLA जालाय मन्त्रि जालाय जुदि बर'नि मोननांगौखौ सिख'नानै बिख'नानै लाबनो हानायमोनब्ला दिनै जोंनि फरायसाफ्रा राजा लामायाव ओंखारनाय नंलियामोन दिनै गथ' गथाय लानानै आइजोफ्रा राजा लामा होबथानो रेल लामा होबथानो थांनो गोनां जानाय नंलियामोन दिनै हाजिरा मावनायफ्रा बेफोरखौ दोनथ'नानै आन्दोलनाव बाहागो लानो गोनां जानाय नंलामोन मानो फोजोबनो हायाखै बिनि उनाव आरो उल्था मानो सोंबावदों बे दिनै जों ओंखारनो गोनां जानाया नोंथांमोननि दाय बेखौ मानो दिनै सानस'नो हायाखै आइ आफा नोंथांमोन जों जाहोनफोरखौ नायनांगोन फिसा बाथ्रा बादि मोनो नाथाय हारिनि थांना थानाय बा थैलांनायनि गासैबो जाहोना बेफोरावनो हाबनानै थायो जों मालाबा फिसा बाथ्रा सोरखौबा फंसे बुंब्लानो आंहा सानसे हाया थोब्ला सिखा जों बेखौसो लुबैयो दिनै बर' हारियाव ओरैबायदि हारि सिबिग्रा आं दहायनो बुंदों बर' हारिखौ मडेल हिसाबै लायो दिनै रन्जन दैमारि बिथाङा आराय मासनि सिगां नोंथांमोना बयबो मिथिगौ थैजासिम जेलाव सोनानै दोनजाबाय बिथाङा 5.5 बोसोर बाहेरायाव दङमोन गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन दिनै माबायदि बैखम्य खालामनो डिसक्रिमिनेसन खालामनो खाबु मोनखो जोंनि गेदेर गोलावफ्रा सोरखारजोंनो दंजाबो दिनै बिथाङा जेब्ला जेलाव हरजादों जेब्ला कनभिक्ट खालामबाय कर्टआ अर्डार होबाय गारियाव दैखांनानै लाना थांनोसै थैजासिम जेलाव गारना दोनहैनोसै गावनि हारिखौ रैखाथि होग्रा जानो नांगोन सोरबा दैदेनगिरिल' नङा सोरबा दिनै उरखावगोरा ब्रह्म बिथांल' नङा सोरबा UPPLनि बा NDFनि दावहारुफोरल' नङा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरल' नङा नाथाय बर' फिसा हिसाबै जों साफ्रोमहाबो बिबान दङ गावनि हारिखौ रैखाथि होनो माबादि जों होनो हागोन जे सोरबाया गुबुंले खालामनो नागिरदोंब्ला सोरबाया गेलेनो नागिरदोंब्ला जोंखौ लानानै माबेबा संगठनखौ लानानै सोरनिबा गामिखौ नाथाय दिनै थगायफैयो